खुलुमबाय सानसेयारि रादाबाव आं गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि गाहाय लेटेस्ट आपडेट निउजफ्रा दङ। फै जों खोनासंलांदोनि बिदिब्ला। क'क्राझाराव दुंहाव थासारि, सानै बर' सुबुंखौ दाय गैयालासिनो पुलिसफोरा एनकाउन्टार खालामनायनि दायाव दुंहाव थासारि सोमजिदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमा फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लैहोर लैहोर गयारि बिथाङा सानै बर' सुबुंखौ नंखाय दायनि थाखाय पुलिसआ एनकाउन्टार खालामनायनि खौरांआनो रावबो फरायसा समाज एबा आफाद लोगोसे बर' दैदेनगिरिफोरा खौरां लाहैयैखौ दुखु मोननाय फोरमायदों होनना बुङो। बेयो नंखाय एनकाउन्टार, बेयो बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि लामायाव लांगासिनो दं। लोगोसे बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा पवन बर' सारनिसिम सोंलु सोङो। गोदोनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय नोंथाङा नांबोदोंमोन, आबसुनि प्रेसिडेन्ट एबा आफादगिरि जानानै नांबोदोंमोन जाहाथे रावबो बर' सुबुंफोरानो पुलिसनि गुलिनि शिकार जानो नाङा। जोंबो मदद खालामदोंमोन नोंथांखौ, रेलवे, हाइवे होबथादोंमोन। बे सानै बर' सुबुङाबो डु अर डाइ फर बर'लेण्ड बुंदोंमोन। नाथाय दिनै मानो बे थासारिया नुजाथिखो? आबसुआ मानो सिरि दङ होनना बुङो बिथाङा। पलिटिकेल लिडारफोरजों बायजाजोब्बाय नामा होनना सोङो। मानो मान बावफैयाखै, सुखु दुखुनि खौरां लाफैयाखै? लभलिना बरग'हाइनि सनानि मेडेल देरहानाय, बेनि थाखाय आलारि बाथिबो सावदोंमोन होनना बुंदों आबसुआ। नाथाय दिनै मानो फैयाखै? बिटिआर सुक्ति जादोंब्लाबो दाखालिनि जाथायनिफ्राय मिथिना मोनबायदि बिटिआरआव सान्थि फैयाखै होनना बुंदों बिथांमोना। पुलिसफोरा आथिं सिङावनो लाखिगोन होनना बुंदों। स' बेखायनो बिथाङा गासैबो बर'फोरखौ खौसे जानो खावलायदों। बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङाबो बुंदों, सानैनि बेरेखा अलरेडि केस रेजिस्टार खालामखाबायनोमोनब्ला मानो गुबुन जायगायाव लांनायमोन? जों आयेननि राहा लागोन होनना बुंदों बिथाङा। बेखौ बुथारनायानो जाखादों। आसाम सोरखार, भारतनि गाहाय मन्त्रि, हादरगिरि, नखर मन्त्रि बिथांमोनखौ बर'फोर लोगोसे ट्राइबेलफोरखौ गाज्रियै बुथारनायखौ बन्द' खालामनांगौ होनना बुंदों। बे जाथायनि नायबिजिरनायखौ गुवाहाटि हाइकर्टनि सिटिं जाजनि गेजेरजों खालामनांगौ होननाबो दाबि दैखांदों बिथाङा। बर'फोरा खौसे जानायनि सम फैबाय, थासारियानो जोंखौ थिनदों होनना बुंदों बिथाङा, नङाब्ला जोबस्रांलांगोन होननाबो बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दावराव देख्रेम नार्जारि बिथाङाबो बेखौ नंखाय एनकाउन्टार होनना बुंदों। नखरनि सोद्रोमाफोरा जाहाथे केस फाइल खालामो बेनि थाखाय सहाय एबा मदद खालामगोन होनना बुंदों आरो गासैबो फरायसा हान्जा लोगोसे रायजो राजाफोरखौ आवगायबोनो खावलायदों। दिनै सानैखौ गावथारबाय, गाबोन सोरखौबा लिंक दं होनना गावथारनो हागौ। बेयो आयेन बायदि जायाखै। माबाफोर दाय मावदोंब्ला कर्टआसो बिसार खालामगोन, पुलिसाथ' खालामनो हाया। पुलिसा आयेनखौ रैखाथिसो होनो नांगौ, बिसोर आयेनखौ आखायावसो लादों। मानसिखौ गोसोब्लानो गावथारनो हायो नामा होनना सोंदों। बे जोंसार मोसाहारिनि 15 साननि गथ'नि दायित्वखौ सोर लागोन होनना सोंदों। आसामनि गिबि मन्थ्रियानो लानो नांगोन होनना बुंदों बिथाङा। बिथाङा आयेननि हेफाजाब लागोन होननाबो रोखा बुंदों। बिथाङा आबसुखौ सोंखारिदों। लभलिना देरहानायनि थाखाय आलारि बाथि एबा जेवारि बाथि सावदोंमोन। दिनै बर' सानैनि जिउ गोमादों, बिथांमोननि थाखाय मानो आलारि बाथि सावनो फैयाखै होननाबो सोंदों बिथाङा। रायजोनि थागिबिफोरनि थाखाय 3 नम्बर होदों रायजो सोरखारा। मोनसे फोसावनायनि गेजेरजों नाम्बारखौ होदों। ड्राइभिं लाइसेन्सनि मुङाव रां लानाय, लोगोसे कन्ट्रलनि जाग्रा मुवा बेसाद मोनाब्ला, लोगोसे सोरखारि बिथांखिनि सुबिदाखौ मोनि, जाख्ल'नायनि बेरेखा हा-हुनि खामानियाव जाख्ल'नाय जादोंब्ला बे 3 नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन बा अजद होनो हागोन। नाम्बारफोरखौ आं नोंथांमोननि सायाव बुंना होनो सानबाय। 6026901243 बेयो मोनसे, गुबुन मोनसेया 180034533767 आरो मोनसेया 036124622295। अजद होग्रा सुबुंनि डिटेल्सखौ बिथांमोना सिक्रेटलि लाखिगोन होनना बुंदों। घुस लानाय होनाया आयेन बायदियै साजा मोनथावना, बेनि थाखायनो सोरबाफोर जुदि घुस लाजादोंब्ला बे नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन होनना बुंदों बिथांमोना मोनसे फोसावनायनि गेजेरजों। आं नाम्बारखौ फिन खनसेयाव बुंना होनि 6026901243 बिनि उनाव 180034533767 आरो मोनसेया 036124622295। मैया क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ इउएलबिनि सोद्रोमा होनना सन्देह खालामना पुलिसजों एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मोसाहारिनि दुखुथिया नखराव खौरां लाहैदों। गोबां सुबुंफोरानो खौरां लाहैयाखै होनना बुंदोंमोन। मैया खौरां लाहैनाय नुनो मोन्दों। बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा दिनै 11 रिंगायाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासैबो एनडिएबिएसनि सोद्रोमाफोरनि थाखाय रिहेबिलिटेसन लोगोसे गासैबो केसनि सायाव गुवारै सावरायलायनो थाखाय बेंटल कलेजनि नब्लाङाव नुजाथिफैनो खावलायदों। स' गासैबो थाङोब्लानो जाबाय बेंटल कलेजनि नब्लाङाव दिनै 11 रिंगायाव। बेयो क'क्राझार आरो चिरां जिल्लानि एनडिएबिएसनि, गुबुन फारसे बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि हाबाफारिखौ उननि समाव लानाय जागोन होनना बिथाङा बुंदों। बिटिआरनि इएम गौतम दासखौ गाग्लोबदों। दिपुल दास मुंनि सासे फोरोंगिरिया गाग्लोबनायनि अजद।
बरपेटा रडनि खाथिनि खातालपारायाव जादों बे जाथाया। गारिनि खहा जादों होनना खौरां मोन्दों। बे जायगायाव थासारिया दुंहाव जायो। गामि दानख'नाय दानख'यैखौ लानानै नांलायनाय जादोंमोन। बेनि सायाव सावरायलायबाय थानाय समावनो जोबनाय समाव जायो बे जाथाया। गारिखौ अन्थाइजों खुबैदोंमोन होनना खौरां मोन्दों। दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।